खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि नोंथांमोना मिथिगौ जे दिनै हादरनि गाहाय मन्त्रि महरै थामथि खेबनि थाखाय नरेन्द्र मदि बिथाङा आरो बे समाव एनडिए समायखिरा लागोन दिनै मोनाबिलिनि 75 रिंगा जानाय लोगो लोगोनो राष्ट्रपति भवनाव बे समाव गोबांथार आलासिफोर 9,000निबो गोजौआव थामहिनबा 9,000 आलासिफोरखौ गुबुन हादरनिफ्राय गुबुन जायगानिफ्राय जे आलासि लेंहरनानै थामहिनबा बिथांमोनजों जयैनो समायखिरा लागोन हादरनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदि बिथाङा आरो बे समावनो क'क्राझार 1 नं क'क्राझार लकसभानिफ्राय देरहालांनाय बिथां जयन्त बसुमतारी बे जयन्त बसुमतारीया दिल्ली फारसे सौहैबाय आरो बे दिल्ली फारसे सौहैनानै बिथां जयन्त बसुमतारीया जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरि राजीव बसुमतारीनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों बिथांनि जे मोगा-मोगि आयदायाव बिथां जयन्त बसुमतारीया बे समाव UPPL राजखान्थि हान्जानि आफादगिरि बिथां प्रमद बर' बिटिआरनि CM प्रमद बर'आ बे समाव बे बारनि थामहिनबा थामथि खेबनि जे बे समाव एनडिए सरकार सालायदों दा थामहिनबा खुंनो थांगासिनो दं आरो बे समाव काउन्सिल मिनिस्टार थामहिनबा बे समाव मोननांगौनि थाखाय दाबि खालामदों होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों बिथां जयन्त बसुमतारीया रोखा बाथ्रा बुंदों बे समाव बे ओनसोलनि थामहिनबा 1 नं क'क्राझार लकसभानि बेन्दोङाव थानाय रायजो राजा थामहिनबा बे समाव बिटिआर हालामनि बा बिटिआरनि जौगाथायनि थाखाय बे समाव सासे केबिनेट मन्त्रि थामहिनबा बे समाव केबिनेट मिनिस्टार मोनफुंनो थाखाय बे समाव बिटिआरनि CM प्रमद बर' थामहिनबा UPPLनि आफादगिरि बे आफादगिरि बिथाङा बे समाव प्रप'जल होदों थामहिनबा प्रप'ज खालामदों थामहिनबा बे समाव बिदों होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों आसायाथ' खालामदों आरो बेखिनि जि बाथ्रा जोंनि दोलोनिफ्राय मानगोनां आफादगिरि आरो बिटिआरनि चिफ बिथां दैदेनगिरिमोनहा BJPनि गासैबो दैदेनगिरि मानगोनां आगोलनि हम मिनिस्टार अमित शाह आरो आफादगिरि JP नाड्डा बिथांमोनजोंबो निस्सय सावरायदों जोंनिफ्राय जाहाथे एबारनि नरेन्द्र मदि दैदेननाय सरकाराव सासे जाहाथे बोरैबाय मोननो हायो मन्त्रि हिसाबै मोननो हायो बे बाथ्राखौ बुंनाय जादों दासिम जेबो बेबायदि रोखा खौरां मोनथ'नाय जायाखै नाथाय जोंनिफ्राय जिखिनि नांनांगौ बा प्रेसार होनांगौ बेखिनिया दंबाय थायो बे समाव बे ओनसोलनि थाखाय बिटिआर हालामनि जौगाथायनि थाखाय बिटिआर हालामनि जौगाथायनि थाखाय बे समाव सासे मन्त्रि मोनोब्ला मोजां होननानै बाथ्रा बुंदों आरो बे बाथ्राखौ लानानैनो बिथां प्रमद बर'आ जानो गोनां जे गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा अमित शाह थामहिनबा केबिनेटआव जिरायनायाव बे बाथ्राखौ दाबि खालामदों थामहिनबा प्रप'ज खालामदों होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे बाथ्राखौ थामहिनबा जयन्त बसुमतारीया जोंनि गाहाय सामलायगिरि राजीव बसुमतारीनि सोंथि सोंनायाव बिथाङा रोखा खालामदों बे समाव UPPL राजखान्थि हान्जानिफ्राय सासे नङाब्ला बिटिआर ओनसोलनिफ्राय सासे मिनिस्टार मोनोब्ला मोजां होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों नाथाय दासिम जेबो रोखा जाथ'वाखै बे समाव प्रमद बर'आ जे बिनाय सासे काउन्सिल मिनिस्टार जे बिनाय बे बिनाया बेसेबांसो आवगायदों दासिमबो रोखा नङा नाथाय बे समाव दाबिया दङ होननानै बाथ्रा बुंदों बिथां जयन्त बसुमतारीया जोंनि गाहाय सामलायगिरि राजीव बसुमतारीनि सोंथि सोंनायाव बिथाङा रोखा खालामदों बे समाव सासे मिनिस्टारा दाबि दं होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों बे समाव जयन्त बसुमतारीया आरोबाव मा बुंबावदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनि गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गासैबो क'क्राझारनि रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय हरबाय
बेजों लोगोसेयैनो बड'लेण्ड आरो आसामनि साफ्रोमबो थागिबि रायजो राजाफोरनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ हरदों। नंगौ दिनैहाय 18थि लकसभा बिनि सरकार दानायनि जे हाबाफारि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांखौ गाहाय मन्थ्रि खालामनानै जे सरकार दानायनि हाबाफारि बे दायो मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय जानायनि बाथ्रा राष्ट्रपति भवनाव। दा बेखिनियाव जोबोद गोजोननाय मोनदों जे नरेन्द्र मदि बिथाङा दिनै भारतनि 3थि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि जानो थांगासिनो दङ। दा बे बेलायाव नोंथाङा सोंनाय बायदियैनो मा आसा खालामो होननाय बाथ्रा। दा दिनै दोलो हिसाबै आसायाथ' खालामदों आरो बेखिनि जि बाथ्रा जोंनि दोलोनिफ्राय मानगोनां आफादगिरि आरो बिटिआरनि चिफ बिथां दैदेनगिरिमोनहा बिजेपिनि गासैबो दैदेनगिरि मानगोनां हम मिनिस्टार आगोलनि हम मिनिस्टार अमित शाह आरो आफादगिरि जेपि नाड्डा बिथांमोनजोंबो निस्सय सावरायदों जोंनिफ्राय जाहाथे एबारनि नरेन्द्र मदि दैदेननाय सरकाराव सासे जाहाथे बोरैबाय मोननो हायो मन्थ्रि हिसाबै मोननो हायो बे बाथ्राखौ बुंनाय जादों। दासिम जेबो बेबायदि रोखा खौरां मोनथ'नाय जायाखै, नाथाय जोंनिफ्राय जिखिनि नांनांगौ बा प्रेसार होनांगौ बेखिनिया दंबाय थायो। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गासैबो क'क्राझारनि रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय हरबाय। बेजों लोगोसेयैनो बड'लेण्ड आरो आसामनि साफ्रोमबो थागिबि रायजो राजाफोरनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ हरदों। नंगौ दिनैहाय 18थि लकसभा बिनि सरकार दानायनि जे हाबाफारि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांखौ गाहाय मन्थ्रि खालामनानै जे सरकार दानायनि हाबाफारि बे दायो मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय जानायनि बाथ्रा राष्ट्रपति भवनाव। दा बेखिनियाव जोबोद गोजोननाय मोनदों जे नरेन्द्र मदि बिथाङा दिनै भारतनि 3थि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि जानो थांगासिनो दङ। दा बे बेलायाव नोंथाङा सोंनाय बायदियैनो मा आसा खालामो होननाय बाथ्रा। दा दिनै दोलो हिसाबै आसायाथ' खालामदों आरो बेखिनि जि बाथ्रा जोंनि दोलोनिफ्राय मानगोनां आफादगिरि आरो बिटिआरनि चिफ बिथां दैदेनगिरिमोनहा बिजेपिनि गासैबो दैदेनगिरि मानगोनां हम मिनिस्टार आगोलनि हम मिनिस्टार अमित शाह आरो आफादगिरि जेपि नाड्डा बिथांमोनजोंबो निस्सय सावरायदों जोंनिफ्राय जाहाथे एबारनि नरेन्द्र मदि दैदेननाय सरकाराव सासे जाहाथे बोरैबाय मोननो हायो मन्थ्रि हिसाबै मोननो हायो बे बाथ्राखौ बुंनाय जादों। दासिम जेबो बेबायदि रोखा खौरां मोनथ'नाय जायाखै, नाथाय जोंनिफ्राय जिखिनि नांनांगौ बा प्रेसार होनांगौ बेखिनिया दंबाय थायो। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गासैबो क'क्राझारनि रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय हरबाय। बेजों लोगोसेयैनो बड'लेण्ड आरो आसामनि साफ्रोमबो थागिबि रायजो राजाफोरनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ हरदों। नंगौ दिनैहाय 18थि लकसभा बिनि सरकार दानायनि जे हाबाफारि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांखौ गाहाय मन्थ्रि खालामनानै जे सरकार दानायनि हाबाफारि बे दायो मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय जानायनि बाथ्रा राष्ट्रपति भवनाव। दा बेखिनियाव जोबोद गोजोननाय मोनदों जे नरेन्द्र मदि बिथाङा दिनै भारतनि 3थि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि जानो थांगासिनो दङ। दा बे बेलायाव नोंथाङा सोंनाय बायदियैनो मा आसा खालामो होननाय बाथ्रा। दा दिनै दोलो हिसाबै आसायाथ' खालामदों आरो बेखिनि जि बाथ्रा जोंनि दोलोनिफ्राय मानगोनां आफादगिरि आरो बिटिआरनि चिफ बिथां दैदेनगिरिमोनहा बिजेपिनि गासैबो दैदेनगिरि मानगोनां हम मिनिस्टार आगोलनि हम मिनिस्टार अमित शाह आरो आफादगिरि जेपि नाड्डा बिथांमोनजोंबो निस्सय सावरायदों जोंनिफ्राय जाहाथे एबारनि नरेन्द्र मदि दैदेननाय सरकाराव सासे जाहाथे बोरैबाय मोननो हायो मन्थ्रि हिसाबै मोननो हायो बे बाथ्राखौ बुंनाय जादों। दासिम जेबो बेबायदि रोखा खौरां मोनथ'नाय जायाखै, नाथाय जोंनिफ्राय जिखिनि नांनांगौ बा प्रेसार होनांगौ बेखिनिया दंबाय थायो। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला।
क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलॉजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारी डिपार्टमेंट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेंट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655502048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।